Hello लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल rajibandviews। आं दिनै सरासनस्रानि बायदिनो नैबे गेवलां फोथाराव दङ। जा सिम्पल एक्सारसाइज खालामनो थाखाय फैदोंमोन। बैथिंजाय नुहुरनायानो जाबाय बिसमुरि जि ओनसोलाव थानाय बाथौ आश्रम गोजौ फरायसालि आरो बैथिंजाय बड' साहित्य सभानि बे अफिस दङ। जियानो जा आं दा बुंनो थांनाय बाथ्रायानो जाहैबाय, आं जेब्ला उन्दै सममोन, जेब्ला सेंग्रा बैसोमोन, बे समाव जोबोद हेल्थ कनसियास, गोदोल' नङा दाबो जोबोद हेल्थ कनसियास। आङो देहाखौ बोरैहाय मोजाङै लाखिनो हागौ, फिट लाखिनो थाखाय जेब्लायबो आं नाजायो। नाथाय जोंनि बैसोआ थांनायजों लोगोसे, बैसो बारलांनायजों लोगोसे जोंनि देहाफोरा एसे गिलिर जायो बा देहानि अंगफोरा देरलांनो हमो। बैनि जाहोनाव जोङो बांद्राय एक्सारसाइसफोरखौ खालामनो हायाबा जोङो जायखिजाया खारनायानो जा एक्सारसाइज खालामनो थाखाय जोबोद मेंनाय मोनो। दा जोङो गावनि देहाखौ जुदि सानफ्रोमबो फिट लाखिनांगौब्ला बा जोङो अरायबो राफोद लाखिनांगौ जायोब्ला जोङो सानफ्रोमबो एक्सारसाइज खालामनायनि हुदाखौ जों खालामनांगौ। दा जेब्ला जोङो उन्दै सम जायो, बे समाव जेब्ला फुटबल गेलेयो, क्रिकेट गेलेयो, जायखिजाया राहानि गेमफोरखौनो गेलेनानै जोङो अरायबो जोंनि देहाखौ फिट लाखियो। नाथाय जेब्लानो जोंनि समफोरा थाङो, अब्ला जायखिजाया माबा मोनसे खामानिफोराव हाबना थायोब्ला जोंनि एक्सारसाइज खालामनाय बा गेलेनायनि समफोरखौ जों मोना जायो। बैनि जाहोनावनो जोंनि देहाफोरखौ जोङो हमथाना लाखिनो हाया, माने फिट खालामनानै लाखिनो हाया। बेनिखायनो जोङो अरायबो जोङो नाजानांगौ जाहाथे जोङो जेब्लायबो फिट थायो। दा फिट थानो जुदि नागिरब्ला जों सानफ्रोमबो फुंनि बेलासिनि 1 घन्टा नङाबा 2 घन्टा जोङो वार्म आप एक्सारसाइज बा हान्थिनायनि बा खारनायनि जोङो एक्सारसाइज खालामनांगौ। अब्लानो जोङो जोंनि देहाखौ फिट लाखिनो हागोन। जेब्लानो जोंनि देहाया फिट थायो, जायखिजाया खामानियाव जोङो मावनो थाखाय एसे इन्टारेस्ट जायो। जेब्ला जोंनि देहायानो जुदि गिलिर जायोबा माबा मोनसे खामानि मावनो सानब्लाबो बेफोरबायदि खामानिखौ मावनो जों एसे बानाय मोनो। दा जेरैबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जायखिजाया खामानिखौनो राफोद गोसोजों, राफोद देहा लानानै मावनो गोसो जायो, थिग बेफोरबायदिनो जोंनि मानसिफोरा जुदि एक्सारसाइजआव थायोब्ला बा जोंनि देहाफोरा जुदि फिट थायोबा जायखिजाया खामानिखौनो जोङो गोख्रों भाबै जोङो मावनो थाखाय थियारि जानो हायो। एसे गोलोमदो दे, खारबायमोन, एसे गोलोमदों। एक्सारसाइज खालामो अब्ला जोंनि देहायाल' फिट थायो बेल' नङा, जोंनि देहानि स्ट्राक्चार, देहानि जिथु गठन, बियो समायना जायो। सिख्लाफोरा जुदि दैलि एक्सारसाइज खालामोबा सिख्लाफोरखौ नुनायाव जोबोद समायना नुयो बा राफोद नुयो। थिग बेबायदिनो सेंग्राफोराबो माखासे सम जोङो मबाइलाव गेम गेलेनानै बा इउटिउबफोर नायनानै, जायखिजाया फेसबुक नायनानै, इन्सटाग्राम नायनानै जोङो गावनि समफोरखौ ओरैनो हगारलाबायो। दा फरायनाय समफोरावथ' जोङो फरायखायो। दा बिनि अनगायैबो जोङो जानला मोनला समखौ जोङो गेलेनाय बा बेफोरबायदि एक्सारसाइज खालामनाय हुदाफोराव जोङो मुखुब थायालाबानो जोङो सरासनस्रा मबाइलाव जाखिनि मोनो बेजोंनो जोङो गफना थानो नागिरो। नाथाय जोङो बेफोरबायदि हुदाखौ एसे गारनानै जुदि जोंनि गोसोखौ हमथालाबायनानै फुंनि बेलासिनि एसे 1 घन्टासो सम बरननानै जुदि जोङो गावनि एक्सारसाइसफोरखौ खालामना लायोबा जोंनि देहाया राफोद थायो, बेराम गैयै जायो। दा बेजों लोगोसेनो जोङो गावखौनो गाव गोख्रों मोनो। नुनायावबो नोंथांमोनखौ बा नोंसोरखौ गोख्रों नुगोन। दा बेफोरबायदिनि जाहोनावनो जोङो एक्सारसाइज खालामनांगौ। आं आसा खालामदों जोंनि लाइमोन सेंग्रा बा जोंनि लोगोफ्रा एक्सारसाइज खालामनायनि हुदाखौ खालामो। सानफ्रोमबो एक्सारसाइज खालामबा जोंनि देहायाल' मोजां थाया बा जोंखौ समायना नुवा, बेनि अनगायैबो जोंनि साननाय हनायफ्राबो गोख्रों जायो। माबा मोनसे गाज्रि साननायनिफ्राय जोङो गावखौनो गाव दसे सम बावगारथ'ना थायोबा, जों माबा मोनसे टेनसनाव थानाय बा जायखिजाया माबा मोनसे स्ट्रेसफुल जोङो गोसोखौ लानानै जुदि दंबाय थायोब्ला, बे समाव जुदि जोङो दसे सम एक्सारसाइज खालामना होयोबा जोङो गावनि बे सानबा थानाय बाथ्राफोरखौ जोङो बावगारनानै बबेबा मोनसे दुनियाव जोङो जोंनि साननायखौ लानानै थांनांगौ जायो। ओंखायनो एक्सारसाइज खालामनाया गोनांथार। बे एक्सारसाइज खालामनायनि गेजेरजोंनो जोङो जुदि य'गाफोरखौ जुदि खालामनो रोंगौब्ला, बे य'गानि गेजेरजों जोङो जोबोद देहानि थाखाय आरजाथाव जोङो खामानि जाफुंनो हायोबा आरो जोंनि साननाय हनायफोरखौबो जोङो मोजां लाबोनो हायो बा य'गा बा एक्सारसाइसनि गेजेरजों। बेखायनो आं नोंथांमोनखौ आसा खालामदों नोंथांमोनाबो एक्सारसाइज खालामनो थाखाय आवगायो। दा बिदिब्ला बे भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। आसा खालामदों बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं। बाय बाय।